खोनासंलांदो। सोमोन्दो सोमोन्दो दंमोन बिखा बिख्लोनि आमाय थख्ल'। फांसे बिफांनि बेगरनि जोलैफ्रा सेरखाय बेरखाय रज'दों। समनि बाबेननायाव बिफाङाबो देखोन देरबोबाय। खोमथाथा सोमखोर दालाइ बिलाइफोर। गुनजेर अरनायाव रानज्रिंबाय सेरनिनो फांसे बिफाङा। बैसागनि बारहुंखायाव गुदों बिफां लाइफां। हमथा हायाखै दालाइ दासाफोर। गोग्लैबाय जेर जेर नोजोराव। खिलिनाय बिफां थाबाय बेयावनो जेराव रज'दों। एसेनोसै। दानिया नोंथांमोना खन्थाइखौ मादि मोनदों? मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो।